गिबियावनो बड' एडभाइजार इउटुब चेनेलनि जानानै फुंबिलि समनि हामलायथि बावहरबाय। ससियेल मिडियायाव जा भाइरेल जाबाय दं, भाइरेल जागासिनो गुवाहाटी नोगोरमानि जा बर' सिख्लाफोरनि भाइरेल भिडिअ, बिथांमोनखौ एक्स एनडिबि बिथांमोना हमदों होननानै बुंदों। हमदों मोजां, साबायखर बावो, नाथाय ससियेल मिडियाखौ बिथांमोना मा होननानै सानखो? ससियेल मिडियाखौ मा होननानै सानखो जे बिथांमोना ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होदों? मा गोनांथि दंमोन बेफोरबायदि भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनो? बिथांमोनखौ हमनांगौ, साजा होनांगौ, बिमा बिफानो गथायनांगौ, नाथाय दाब दाब जायगानि सुबुंफ्रा दा नुनानै जोंनि बर' हारिखौ मा सानगोन? भिडिअ भाइरेल खालामनो थाखाय कुनु गोनांथि गैया। गोबां समावनो नुयो माखासे गाज्रि भिडिअ भाइरेल जाबाय थानायखौ, नाथाय ससियेल मिडियायाव होनो गोनां गोनांथि गैया। हमदों, साबायखर बावो, नाथाय गोरोन्थिया बेसो जे ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनांगौनि गोनांथि गैयामोन। बेखौ आं गाव सानो। गुबुना मा सानो आं बेखौ बुंनो थाङा, आं बेखौ गाव सानो। जेसेबांखिनि ससियेल मिडियायाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ दं, बिथांमोना बेनि सायाव गोख्रों नोजोर बोनानै बिथांमोनखौ हमनांगौ आरो भिडिअ भाइरेल जेसेबांखिनि भिडिअ भाइरेल जाबाय दं बे भिडिअखौ दाननो थाखाय खावलायनांगौ। जे बेखौ उन जोलैया नुनो मोना। उन जोलैया नुनानै मा सानगोन बे भिडिअखौ? एक्स एनडिबि बिथांमोना फारसेथिं मोजां खामानि मावदों, फारसेथिं गाज्रि खामानि मावदों। बे भिडिअ भाइरेल जानायखौ लानानै फारसेथिं मोजां मावदों आरो फारसेथिं गाज्रि मावदों। बिथांमोना बुजिनो रोंगौ, साननो रोंगौ, मेलेमजिबि बिथांमोनाबो, नाथाय बे मोनसे गोरोन्थि हमनानै मोनदांदों जे आं भिडिअ भाइरेलखौ बिथांमोना खालामनाङामोन। ससियेल मिडिया नायबा खर' गुदुं जायो आजिखालि। साबायखर थाबाय। भिडिअखौ शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम अननानै।